जुलाइ दाननि 29 आरो 30 खालाराव बिटिसि सोरखारनि गिबि बाजेट जथुम्माया साननैनि हाबाफारिजों जालांनायनि उनाव दिनै सानसेनि गेजेरावनो 16 नंनि सिमा बियाबनि सिङाव जायगानि MCLA एबा बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारिया माखासे जौगालु बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाखौ मावफुङो। दिनै फुंबिलिनिफ्राय 16 नंनि सिमा बियाब सिंनि औगुरि, फाथाबारि, नांगलभाङा, भबानिपुर, खुंख्राजरा, आमगुरि, खैला-मैला, मालिभिटा, आनन्दबिथिनि आमटेका ओनसोलाव मोन 10निबो बांसिन बक्स कालभार्ट, कमिउनिटि टयलेट लुनायनि अन्थाइ खाम्फाखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारिया गायसनना होयो। मख'नो गोनां बाथ्रा दि 16 नंनि सिमा बियाबनि सिङाव सानसेनि गेजेरावनो मोन 10निबो बांसिन जौगालु बिथांखि मावफुंनो लानाय खामानिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिफोराव जायगानि MCLA जेम्स बसुमतारिजों लोगोसे BPF हान्जानि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा VCDCनि मासिगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लाफादोंमोन। दिनै सानसेनि गेजेरावनो 16 नंनि सिमा बियाबनि MCLA एबा बिटिसिनि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारिया माखासे जौगालु बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि मोनसे जर'खा फोरमायबिदां।
दिनैनो